बाय मब्लाबा समाव कम्बल राननाय बबेबा समाव दाउ राननाय दा दिनै बेबादिनो समाजनि गोबां खामानिखौ मावबाय थादों नैबे टंला ओनसोलाव जोनोम मोननाय बैथा फाउन्डेसना दिनै आरो थिग बेबायदिनो मोनसे नैबे पानेरि ओनसोलनि सिङाव थानाय सोमलिबुरि गामियाव माखासे मेगनजों जिथु मेगननि नुथाया गैया जालांनाय बिथांमोनखौ फाहामथाय होनो थाखाय माखासे बिथांमोना गावसोरनि एनजिअजों जगाजग खालामलायनानै बेयाव फाहामथाय होगिरि बिथांमोना लानानै फैदों। दा नैबे समाव जों दङ बैथा फाउन्डेसननि सासे एक्टिभ वर्कार्स जों बिथांजों माखासे बाथ्राफोरखौ जोङो मिथिनो होनानै जों बेयाव नुजाथिफैदों। दा बिथाङानो जाहैबाय आच्चा खुलुमबाय। मा बुंगोन जिहेतु दिनै नोंथांमोनखौ जों गले गले नुबाय थादों माब्लाबा समाव दाउ राननाय माब्लाबा समाव कम्बल राननाय आरो दिनै बेयाव मेगननि फ्रि अफ कस्ट फाहामथाय होनो फैदों। बेयो जाबाय जोंनि माबा रायजोफोरनि अननाय आरो जोंनि जिखिनि जोंहा समाजाव जा मोजां मोजां अनसायगिरि बिथांमोना दङ बिथांमोनानो जोंखौ लामा दिन्थिगासिनो दिनैनि नैबे हाबाफारियावबो जा नै जानाय बुदिसार दं आरो नैबे सोमलिगुरि हालामनि गोबां जोंहा गामि आफादनि जा बिबानगिरि बिथांमोनाबो दं माने अलमस्ट माने गासैबो दङ आरो थिग बेबायदियैनो बयनिबो अनसायनाय बयबो मेलेमजिबि समाजनि दिथागिरि बिथांमोननि अनसायनायावनो बैथाया दिनै मोनसे नङा मोनसे नों बुंनाय बायदि जों गोबां बेलायाव गोबां जायगायाव जोङो सोलाय जोङो आलदा आलदा जोङो हाबाफारिफोरखौ हयथ' जों इसोरनि अननायावबो आरो बिथां सारमोननि अननायावबो जों हयथ' लानो हादों खोमा आं बेखौ फोथायगोन आरो स' गिबिथाराव नैबे दिनैनि हाबाफारिखौ जों लानानै बैथा न'खरनि जानानै जा बैथानि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो दङ आं बिथांमोननिबो जानानै बैथा न'खरनि जानानै आङो गिबियाव आङो रायजो राजाफोरनिसिम आं साबायखर आं बावहरग्रोगोन आरो गिबिथाराव जोंहा जोंनि खालिंदुवार ब्लकनि UPPL जोंहा पार्टिनि जोंहा मानगोनां ब्लक कमिटिनि आफादगिरि जा बुद्धि सार दङ आरो गोबां जोङो माने चेयारमेन बिथांमोननोबो जों रायज्लायदों आरो लोगोसे जेनेबा जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि पानेरिनि बिथां मिथिंगामोननोबो जों रायज्लायनानै जोङो बयजोंबो जों रायज्लायनानैसो नैबे हाबाफारिखौ जों लानाय जादों आरो माने दा गिबिथारावथ' बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय जे जोङो ओरैबायदि मोनसे जोङो लिंक मोनबाय लिंकआनो जाहैबाय दृष्टिदान आइ हस्पिटाल दिकाजुलिनि बिथांमोननियाव मोनसे हेल्पिं हेन्ड मोनसे इनिसियेटिभ दङ आरो कमिउनिटि आउटरिचिं प्रग्राम लानाय केम्पेनिं लानाय दा थिग बेबायदिनो बिथांमोननि फाउन्डाराबो फैबाय नरेन दास होननानै बुङो बिथांमोननि फाउन्डारा ओमफ्राय बिनि उनाव जोंहा जतिन्द्र नाथ कृष्ण दास बिथाङाबो दङ हेल्पिं हेन्डनि बिथांमोना डिरेक्टर आरो बायदि माने बिफानाव थानाय बिथांमोननि सोद्रोमाफ्राबो फैदो आरो जोङो आदा राजुआबो दंफायो बेयाव बिथाङाबो जोंनो मोनसे माबाखौ होबाय खबरखौ होबाय जे बेबायदि इनिसियेटिभ दैबाना जाफुबाय थायोब्ला बिथांमोना बर'फोरनि गामियावबो गोबां रेसन होदो दाकुवा माने स्कुलावबो थांनानै आरो बिथांमोना बेबायदि मोनसे हाबाफारि लानानै फैदो जोङो जयै जेनेबा बयदोबो लायराय मुलाय जोंनि खालिंदुवाराव आरो जोंनि टंला पानेरि हालामाव रायजो राजाफोरा बेनिफिट मोननांगौ बे स्पेसियेलि मेगननि फ्रि ट्रिटमेन्ट लानानै फैगोन होननानै जों जिरायनानै जोङो कनसेप्टफोरखौ जों बुजिनो नाजाबाय बैथानि गासैबो सोद्रोमादो जोङो जिरायनानै बिनि उनाव जों डाइरेक्ट जोङो TCLCनि चेयारमेन आरो जा आगुनि माने एबसुनि लिडार आरो दानि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट जों बुद्धि सारनि न'आवबो जों फैनानै जोङो रायज्लायबाय बिनि उनाव जोङो गोबां माने जोङो फिसा लिडारफोरखौबो जों लोगो हमनानै नैबे हाबाफारिखौ जोङो सोमलिगुरियावनो जागायजेननो होननानै मानो होनबा सोमलिगुरिया बिराद गिदिर मोनसे गुवार मोनसे हालाम बेयाव गोबां गामिफोरा नांथाब बेयाव दङ आरो दा जोङो बेयावनो सानबाय जोङो बिनिफ्राय जोङो जागायनो होननानै सारमोनाबो जोंनो पारमिसन होबाय दे मोजां हाबाफारि आरो बैथायालाय सोर जों गावनिनो फिसा बायदि टंला ओमफ्राय पानेरिनिनो जों जोंथ' गुबुन जायगानि नङा आरो गुबुन जायगायाव जों खामानिबो मावाखै बिथांमोना बुजिबाय कनसेप्टखौ जोङो ओमफ्राय बुद्धि सारमोनखौ जोङो लिंनानै जों बिथां हेल्पिं हेन्डनि दृष्टिदाननि डिरेक्टर बिथांमोननोबो जिरायहोबाय रायज्लायबाय कनसेप्टआ बिराद क्लियारबाथ' ओरैबायदि मोजां जाहैबाय जोङो माने गाबोनो रतनपुरावबो जों लाबावदो नालाय बै रतनपुराव जानो गोनां हाबाफारियाबो जोङो चेयारमेन बिथांमोनजों जों रायज्लायनानै बेनार सेनारफोरा दाखालिनो खाखाजोबनाय जों आसा खालायो रतनपुरावबो जोंनि नैबे हाबाफारिया गाजा गोमजा ग्रोम बारग'लांगोन गोबां रायजोफोरा जेरै जोंहा बुद्धि सारा खावलायहरनाय बायदि बा जोंबो बैथा न'खरनिफ्राय खावलायहरनाय बायदि ग्रोम रायजोफोरा फैगोन आरो जुदि उपाय गैथारै न'खरफ्रा फैथारनांगोन होननानै जों खावलायगोन आरो मानो होनब्ला फ्रियाव मेगननि अपारेशना गासैबो जागोन आरो जोङो दृष्टिदान ओमफ्राय हेल्पिं हेन्डनि डाइरेक्टर बिथांमोनखौ जों खावलायदो जे जोंनि ओनसोलाव गोरिब गुन्द्राया ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव जाहा दङ बिथांमोना फ्रियाव नायगिरो माखासे सुबिदाफोरखौ आयुष्मान कार्डबो गैया दा बे बेलायाव बिथांमोना बुंबाय जोङो ससमाफोरखौ जोङो अपारेशनखौबो आरो ससमाखौबो जों फ्रियावथ' होगोन खिन्थु जों लिमिटेड खालायनोसै नोंथांमोननि खावलायनायाव होनना बिथांमोना बुंबाय दा
दा जोङो खमैयो माने जोङो 20 जनखौ जों रिकुवेस्ट खालायनाय 20 जन बिथांमोना जोंनो होआसै 15 जनखौ बिथांमोना जोंनो फ्रियाव अपारेशनाथ' फ्रियाव जाखागोन खिन्थु ससमाया जिहेतु माने हाइ पावार डिटेक्शननि उनाव जागोन नालाय ससमाया दामि माने बे पावारनि माने रेन्जखौ लानानै जायो बैयाव बिथांमोना 50 लुबैदोंमोन आरो खिन्थु जोङो 50%खौबो जोङो 15 जननि थाखाय जों फ्रि खालामनानै होबाय आरो दा जों खावलायबाय थादो हाबा फैबाय थानाय समाव जुदि बोरैबा हायोब्ला आरोबाव जोङो माने गोबां जायगायाव जोङो लाबावगोन होननानै मानगोनां जों बुद्धिसारदोबो जों रायज्लायनानै दा जोङो गाबोननि दिनैनि हाबाफारिखौ नायनानै ओमफ्राय गाबोननि साक्सेसफुल मोनसे रिजाल्टखौ जोङो नायनानै बेनि फिडबेक इनपुटखौ जों लानानै जोङो मानगोनां बुद्धिसारदो जिरायनानै 8टा VCDC दंबावो जोंनि खालिंदुवार ओमफ्राय नैबे माने पानेरि ओमफ्राय टंला हालामाव जों 8टा VCDCआवबो जोङो हाबाफारिखौ ख्रिस्टमास जोबनायनि उनाव जों लांगोन होननानै जों मिजिं थिदो आरो दा आच्चा जों नैबे समाव जों आरो मोनसे बाथ्राखौ मिथिबावगोन दा ससियेल मिडियाआव नोंथांमोनखौ बुंबाय थायोदि बा नोंथांमोननि खामानिया बिटिआरआवल' नामा होननानै बिटिआरनि बाहेरायाव नोंथांमोनखौबो खामानिखौ लानो खावलायदों किसुमान सुबुं बेथ' बैथाया जेनेबा मोनसे NGO नालाय बे NGOनिया सिमाबो थाहैखाया नङा होमबा बैथानि मिशन भिजनखौ जोङो सिमा बारनानै सानसेबाबो जों लांखानांगोन नाथाय दा बैथाया बिराद मोनसे ग्रयिं स्टेजाव आरो बैथायाव जिखिनि यां कालेक्टिभ्स इडुकेटेड माइन्डआ जमा जानानै कालेक्टिभलि खामानि मावदो राव इसेबां सम होनो हाया आसलते बयबो गावबा गावनि प्रफेसनेल लाइफआव बेस्थ' जानानै दङ दा बेखायनो माने जोंहा मोनसे सिमाङा दंखायो दा जिबायदि बैथाखौ अनसायदो जोंनि मेगन गुनु समाजफ्रा बुजिदो बा नायदो आरो जोंखौ बिथोन होलांदो गमामायैनो जुदि सानसे मोजाङै मोजां जों जुदि ज' जानो हाबाय थायोबा बेबायदि सारमोननिबो समाजनि अनसायनाय मोनोब्ला बैथानि आउटरिचिं प्रग्रामा जोंनि टंला पानेरि खालिंदुवारनि अनगायैबो गुबुन जायगायाव बे थांखागोन बे सियर आरो जोंनि साननाया जास्ट माने जोङो नोंथांमोननि रायजो राजानि ब्लेसिं जोंनो नांगौ जातियता हंगथन दङ जातिखौ दैदेननाय लिडारफोर दङ बिथांमोना जोंखौ मोजां माने दिथा हो नायबाय था जोङो माथिं थांदो माथिं थाङा आं फोथायो जोङो नैबे जायगानिनो गथ' नालाय जोङो मालाबाबाबो सोरनिबा इन्ट्रेस्टनि बेरेखायै बा सोरनिबा समाजनि बेरेखायै नैबे हालामनि इन्टिग्रिटि डिगनिटिदोसो जों थांफाखागोन आरो बेखिनिखौ दिथा होनांगौनि दायथ'आ जोंहा जोंनि मानगोनां जा जातियता हंगथननि दैदेनगिरि बिथांमोन गामि समाजफोरखौ दैदेननाय जोंहा मानगोनां आफादफोरनि दायथ' फरायनो गोरों लेखा गोरों जा समाजनि दायथ' दङ आरो जों मावगोन बे जोंनि मोनसे फोथायनाय दङ आरो बेबायदिनोथ' नुलांबाय थाखादों नङा होमबा एकदम अथेन्टिक जेनुइन जों खामानिखौ एकाउन्टेबिलिटि आरो ट्रान्सपारेन्सिजों जोङो मावगासिनो आरो जोङो बेखिनिखौनो बुंगोन जे बैथानिफ्राय जे गाबोनबो जोङो लादो अननानै बयबो फै आरो जोङो दृष्टिदान आरो हेल्पिं हेन्डखौ जोङो थेंक इउ स' माच जोङो बुंगोन आरो मानगोनां जोंहा बुद्धिसार जोंहा पार्टिनि जानानै बिथाङा दङ जाय बिथांमोना दिनैनि नैबे हाबाफारिखौ जोंखौ माने जाफुंसार होनायाव जोंखौ माने गोबारैनो मदद होबाय थुलुंगा होबावबाय जों आसा खालायो जे फैबाय थानाय समाव गाबोननि प्रग्रामाबो मोजां जालांगोन बिनि उनाव जोङो बेबायदि फारि जों मावलांगोन बैथा न'खरनि जानानै थेंक इउ स' माच होननानै जों फोजोबबाय आच्चा नैबे समाव जों बिथांनिफ्राय माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो मोनबाय जे बिथाङा गुवारै जोंनि सिगाङाव फोरमायनानै होबायदि जिहेथु दिनै बैथा फाउन्डेसन आरो लोगोसे दिकेजुलिनिफ्राय मोनफैनो हानाय दृष्टि आरो हेल्पिं हेन्ड जिहेतु हस्पिटाल बिनिफ्राय फैनानै बिथांमोना नैबे सोमलिगुरि गामियाव माखासे मेगनजों भुगिनांनाय पेसेन्टफोरखौ बा बेमारिफोरखौ बिथांमोना फाहामथाय होनो थाखाय बेयाव लाबोदों आरो लोगोसे बियो फाहामथाया फ्रि अफ कस्ट जागोन होननानै बुंदों जाहाथे बेसेन थाइसेबो होआलासेनो बेयाव माखासे मेगननि ट्रिटमेन्टखौबो नायगोन होननानै बुंदों दा नैबे समाव आं जों नुफैबावो नैबे गामिनि सोमलिगुरि गामिनिनो सासे बिथाङाबो मेगननि प्रब्लेमजों भुगिनांनाय दा बिथांनिफ्रायबो जों माखासे बाथ्राफोरखौ जों मिथिनो लानो आच्चा मा बुंगोन दायो नोंथांमोननि गामियाव दिनै बैथा फाउन्डेसननि नाजानायाव मेगननि फाहामथाय होनो थांगासिनो दं दायो आं सिमलिगुरि गामिनि जानानै बुंनो नागिरदों दा सार बिथांमोना जिहेतु मेगननि ट्रिटमेन्ट लानो फैदो दा मेगननि ट्रिटमेन्टआव खायफाखौ जे माने नुवा होननानै जा सारमोना थारमाने ट्रिटमेन्टखौ मोजां खालामगोन आरो उनावलागै दायो आंनिखौबो आं नायबाय सारमोना नायबाय दा आंनिखौ मोजाङानो होनना बुंदों आरो आंबो मोजाङानो नुयो खाथिनि गोजाननि नुहुरजोबो दायो आंखौ अकेयानो दङ होनना बुंदों आरो सारा फैसाफोर लानाय जादों नामा सारमोनाथ' बिथांमोना फैसा लायाखै फ्रियावनो नायदों आरो बेसेबांसो गामिनि सुबुंफोरा बेयाव बाहागो लाफैदों जोंनि सिमलिगुरिनि गामिनि सुबुंफोरा ओरैनोथ' रायजो राजाफ्रा मथा मथि 30 जनसो जागोन आरो
30 दिनसो बाहागो लादो आरो उननि समाव फैबाय थागोन आरो दिनैसो प्रथम माने स्टाडि खालामदों नालाय दा नोंथाङा जेबो मोनासै आंनियाव जेबो मोनासै आं बेखौनो बुंबाय आच्चा बिथाङाबो जोंनि सिगाङाव गुवारै फोरमायबाय दे बिथाङाबो दे बुंदो दि जिहेथु दिनै खोब मोजां जादों होननानै बिथांमोना बैथा फाउन्डेसन आरो नैबे सफैनो हानाय आलासि बिथांमोनखौ बिथाङा बरायनानै लादों दे बेबायदि खामानि मावनाया समाजनि थाखाय जोबोद मोजां जादों होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव बुंथिदों दा नैबे समाव आङो बयनिसिमबो गाहाम हामग्लायनानै उदालगुरिनिफ्राय बड'सा न'खरनि जानानै सोरांसार बाग्लारि